साख्रि मोनसिगोन होननानै बुंदों खिन्थु साख्रि मोना साख्रि होआ न'खरफ्राबो साख्रि होआ जायखिया जोंना साख्रिया इन्टारभिउनि दारै जायो साफा सानै साख्रिया बेबादि ओंखारा गभर्नमेन्टनि साख्रिया बेबादि ओंखारा जोङो जायखिया एनडिएफबि आव थांनाय दाखालि सुक्ति जानाय एनडिएफबि नि सेंग्राफोरखौ जोङो थांनानै थानो हानायनि थाखाय बिटिसि निफ्राय 300-400 कौटिसो बेबहार खालामगोन खायसे खायसे बिसोरनि गेजेरावनो पुलिस आर्मि थांगोन जायफोर पुलिस आर्मियाव थाङा बिथांमोननि थाखाय जोङो एन्टायार आसाम 300-400 कौटिसो जोङो बेबहार खालामगोन खायसे खायसे पुलिस मिलिटारियावबो थाङाबो जानांगौ थांग्राबो दङ माखासेया थाङाबालानो हयथ' गामियावनो थानानै माबा मोनसे दखान होनानैबाबो गारि बायनानैबाबो बा माबा मोनसे खालामनानैबो जानो हागौ बिसोरबादि मानसिनो जोङो माखासे फैसा होगोन आरोखि बिटिसिनिफ्राय डाइरेक्ट दा जोंनाव बेबादि बेबस्था बहुत एनडिएफबि नि सेंग्राफोर दङ मोनब्रैबो गटनि माने जोंहाथ' बे मोनथाम गटखौल' नायनांगौ मोनसेखौथ' नायखानाङा मोनसेया बैजोंसो थांखाबाय जोंना सावरायग्रा ग्रुप रन्जन दैमारि आरो धीरेन बर' बे मोनथाम ग्रुपनि सेंग्राफोरखौ जोङो फार्स्ट प्रायरिटि होगोन पुलिस मिलिटारियाव थांनाय ओमफ्राय बे थांनानै जायफोर पुलिस मिलिटारियाव थाङाखै बिसोरनि थांनानै थानायनि थाखाय मोनसे एककालीन दान होगोन आरोखि बिटिसिनिफ्राय बेफोर फैसाखौ जोङो अनुमान खालामदों 300-400 कौटिसो नांगोन बिटिसिनिफ्राय जों बेखौ बाहायगोन बिसोरखौ बेबायदि जुदि जों रिहाबिलिट खालामाबा थांनानै थानायनि थाखाय सुबिदा होआबा गाज्रि जागोन दिनै बे इउपिपिएल बा आबसुआ बिसोरनि थांनानै थानायनि थाखाय मा बेबस्था खालामदों बिसोरथ' जेबो बुङाखै दिनैबो बिथांमोना जेलाव दङ गोबांनो बेखौ बख'नांगौ गोबाङानो केस जानानै दङ बे केसखौ फोजोबनानै होनांगौ बिनि दायथ'आ जोंनि सरकार बानायखांनायनि उनाव जों बानायगोन बेखौ मिथिबाय नङा होमबा दा बिथांमोना अस्त्रजों जुद्ध नांला होननानै बिथांमोना शान्तिनि सुक्ति खालामबाय दाखालि दिल्लीयाव 27 तारिखआव शान्तिनि सुक्ति खालामनानै बर'फोरनि गेजेरावनो रायजोफोरनि गेजेराव थानानै खामानि मावलांनो नागिरबाय ओंखायनो जोङो बिथांमोनखौ जिहेतु सुक्ति जाबाय जेलनिफ्राय बिथांमोनखौ बख'नाया जोंनि दायथ' बिथांमोननि केसखौ फोजोबनानै होनाया जोंनि दायथ' बिथांमोनखौ थांनानै थानायनि राहा लामा खालामनानै होनाया जोंनि सरकारनि दायथ' बेखौ जों खालामगोन खिन्थु दिनै एबसु बा इउपिपिएलआथ' बिनि सायाव जेबो खोथा बुङाखै बिसोर इलेक्सन दाराय बिसोर बुंदोंमोन प्रमद बर'आ बुंदोंमोन जोङो बड'लेण्ड मोननायनि थाखायसो आन्दलन खालामदों जोङो एमएलए एमपि बा मन्थ्रि जानो थाखाय आन्दलन खालामाखै होननानै बुंबाय थादोंमोन खिन्थु दिनै मा नुखो फैयै प्रमद बर'आ इलेक्सनसो गेलेबाय तामुलपुर गयबारियाव केन्डिडेट होदों बेखौ प्रेजेन्टगोन जों प्रमदखौ मिथिबाय बेखौ प्रेजेन्ट होगोन बै बाक्सा डिस्ट्रिक्टनि तामुलपुर गयबारि समस्तियाव केन्डिडेट होदों बेखौ थांनानै प्रेजेन्ट होगोन आरो दंखायो जा मोजां मोजां मानसि हजोंहाय एखे प्रेजेन्ट हायो जोङो आंबो थांगोन बे समस्तियाव सन्दि बसुमतारी बे जोंनि बिपिएफनि केन्डिडेट जों बुंगोन प्रमद बर'आ छात्र समाजाव थानाय समावनो जेबादि थगायदों बर'फोरखौ आरो दिनै पार्टियाव फैनानै इलेक्सन दारायनानै देरहायोब्ला बेसेबां थगायबावगोन बर'फोरखौलाय ओंखायनो साबधान बे प्रमद बर'खौ जेरैखिजाया फेजेननांगौ ओरैनो गोथां गोथैनो माबायदि थगाय नुवाखै दा साख्रि होगोन मा होगोन होननानै फैसा लाबावदों नङा ओमफ्राय फर्म होलाबायो नाम लानानै थांलाबायो बेलाय बोरै जानांगौ जाखो बोरै साख्रि होनो हानांगौ जाखो बेलाय सोर बेलाय हा प्रमद बे फरमानथ' बेखौथ' बुंदों मानो मा डिपार्टमेन्ट एग्रिकालचार ना पिडब्लिउडि ना सेरिकालचार बेखौ सोंदो पिअन ना एलडि ना इउडि ना जुनियर इन्जिनियार मा डिपार्टमेन्टआव ससियेल वेलफेयाराव पिडब्लिउडिआव एग्रिकालचाराव ना इरिगेसनाव डिपार्टमेन्टआ सोंदो बे फर्म लांग्राफ्रा मा डिपार्टमेन्ट दं बेखौ मिथियाखै मिथिबाय डिपार्टमेन्टआ बबे डिपार्टमेन्ट ना पुलिस डिपार्टमेन्ट ना इलेक्ट्रिक डिपार्टमेन्ट
नङा होमबा दा बेखौ सोंनांगौ साख्रिया बहा अफिसा बहा जागोन गसाइगाव ना क'क्राझार ना बै कसिगावनि ब्लक अफिसाव ना बहा डिपार्टमेन्टआ मा साख्रिया बर'आवल' मोनो बयबो मोनगोनब्ला मोननांगौबा जोंथ' दा सार्कुलार होयो इन्टारभिउ होयो बेजों आदिबासिबो मोनगोन असमियाबो मोनगोन बेंगलाव बे बिटिसिआव बहुद जाथि जन'गोष्ठी गैया होमबा बयखौबो लानानैसो जोङो खामानि मावनांगोन होमब्ला अब्लासो सान्ति जागोन जोङो बर' गोजाल' आवगायबाय थायोबा बोरै जायगाया सान्ति जानांगौ बयखौबो नाङा होमबा बेबायदि थगायसुला एक नाम्बार थगायसुला बबे माबाजों साख्रि होनांगौ जाखो बबेहाय माने बिसोरखौ मथथे रायजोफ्राबो जोंनि मानसिफ्राबो खायसे ओरैबादि बिसोरखौसो बिसास खालामो जोंखौ बिसास खालामबायो जोंखौ बिसास खालामबावनो नागिरा बबाव बोरै साख्रि होनांगौ जाखो बेखौथ' थिग नंथारा बेयो बेवहाय जों देरहागोन ना जेनगोनलाय बे थान्दा बाजाराव भट सेन्टार दंना गैया नारायणपुर बैयाव